दाखालिसो 10,000 हा लेन्ड टाइटेल होनायनि समाव नैबे दाउआ बुथुवा गामियाबो नोंथांमोनखौहाय आङो दतमा ब्लक कमिटिनि जानानै दा हा मोननायनि जोंनि गोसो गोरबोजों प्रमद बर' बरायनाय बिथांनि थाबाय जौगाथायनि जा आरो खामानि बोजबनानै मावनाय लाबाय होननानै बेखौ आं मोजां मोननानै फोसावबाय। बे दावां बुथुवा बे समावहाय दिनै मोनसे समाव BPF सापर्टारमोन दिनै बिथांमोना 59 सा सुबुङा बा न'खरा बे समावहाय जइन जाबाय। जोंनिनो रंजाथावना बाथ्रा मानगोनां मानोना बिरखां बर' प्रमद जोंनि बर' बिथांनि दैदेननायाव एमपि बर' हारिनि खौसेथिखौ दिनै इलेक्सनखौ बर' सोमोन्दो समाजा लाखिनानै जे लुबैदों जोंनि बेखायनो लैहोर स्टेरिं लैहोर कमिटि फैनानै बे स्टेरिं BPL कमिटिनि गेजेरजों सासे बर' हारिखौ गोजौ केम्पेन दैखांनायनि बेब'स्था मेनेजार खालामनानै बिथाङा जोंनि दिनैनि बे बिथांमोना लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौनो मोनाखैमोन। गतिके दा मोनजेनबाय जालांसिगोन गासैबो सरकारनि गासैबो सुबिदाखौनो दिनैनिफ्राय मोननायनि लामायाव दंसै। मानोना जिखुनु आसनिखौ मोननो थाखाय बे मानसिया गावहा मोनसे हा थानांगौ जेरै IY न' मोननाय PMYI ओमफ्राय जों बायदिसिना जि बिथांखिफोर मोननाय बेफोर गासैबो हाजों सोमोन्दो थायो। ओंखायनो जिखुनु जेंनायानो बे बारनिफ्राय जोबनायनि लामायाव फैबाय। मानोना जोङो गुबै जेंना हानि जेंनाखौ जोङो फोजोबनानै होनो नागिरदों। जेसेबां हानि जेंना दङ बेखौ जोङो 2025 मायथाइनि गेजेरावनो फोजोबनो बेब'स्था लादों। क'क्राझार लकसभा हिसाबैथ' जोंहा जोंनि UPPL दोलोनिफ्राय MLA जयन्त बसुमतारी बिथांखौ दिनै सायख'नाय जाबाय आरो जोंहा देरहानाया कनफार्मखा। बेवहाय जोंजों कन्टेस्ट खालामग्रा खुनु पार्टियानो गैखाया। वेलकाम बिथांनो आंनिफ्राय कंग्रेसुलेसनबो होबाय आरो आंनि जानानै आरो बिथांनो बेस्ट अफ लाकबो हरनाय थादों। कन्टेस्ट खालामदों खिन्थु आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों हाग्रामाया खाम्फाखौ धंस' खालामनोसो बेब'स्था लादों। गतिके जथ'बां थाखा धोन दौलत दङ बे MP इलेक्सनाव गारालासेनो खाम्फाया नेमसेक BPFनि जानानै गेलेयोब्ला आं सानो खाम्फा बरगयारी बिथांनि इयुन जिउनि जा न'खर दानायनि सिमां हारि दानायनि सिमां बे मोजां जागोन। थाखा गारनानै लाब गैया। थाखा गारनाय माने BPFनिफ्राय खाम्फाया किक आउट जानाय बियो धंस' जानाय। बयहाबो बुंनो मोन्थाय दङ खिन्थु गावनि खर'खौ मोजां खामानियाव बाहायनाया बयनिबो गोनांथि दङ। दिनै जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा मेक्सिमामलि BPF सापर्टारफ्रा ससियेल मिडियाखौ माने गोरोन्थि लामाजों लांगासिनो दङ। थुंग्रिया फारनै गोबौ थानाय थुंग्रिया फारसेजों दानोबा फारसेजोंबो बौओ। गतिके बिनि थाखाय सांग्रां जानांगोन। गासैबो जेंनाया जोबजोबलांगोन। 2025 मायथाइनि काउन्सिल इलेक्सननि सिगां गासैबो जेंनाखौनो फोजोबगोन। फालांगिरि बिथाङा मानब सेवा संघनिबो आफादगिरि। दा बावैसो सिगां सानसेयावनो बिथाङा जोंनि दोलोआव जइन जाबाय। दा बिथांनि गावनि जे JCB बिथाङा गावहानो दंखायो। दा बेजोंनो दिनैहाय नैबे सा ओनसोलावहाय पदबिल आरो दावां बुथुवा बिनि खर'आवहाय जे हेल दैनि जे मोनसे गराखहनियाबो होनजायो। दा बेजों माने हेलनि जे दैमानि जे मोनसे माने रिभार बेड बे थौले जानायलाय आरो हाजोनिफ्राय दैज्लां बोथोरावहाय दैया खोब स्पिडआव फैयो आरो हथादै माने दै बुसावनानै गावसारनानै थारमाने नैबे माखासे गामिफ्रावहाय फ्राय 6-7थासो गामियावहाय एफेक्ट होयो। दा बेजों जे लामाफोरजों माने दैया गावसारनानै थाङो आरो गामि ओनसोलफोरावहाय लोमसावहैयो। बे गावसारलांनाय लामाखौ नायै नायै माने खोथेनानै होनाय जादों जाहाथे माने दैबाना फैनाय समफोरावहाय बै माने गामिफोरावहाय जे न' बां आबादथिलिफ्राव जाहाथे माने गोहोम खोलैहैया, दैबानाया गाज्रि रोखोमनि खहा खालामहैया बिनि थाखाय माने जे दै लामाफोरजों गावसारनानै बै गामिफ्राव एफेक्ट होयो बेफोरखौ नागिरै नागिरै माने खोथेनानै होनाय जादों। बेयो मोनसे जोंनि बे दावां बुथुवा आरो पदबिल आरो गोजोनफुरि बायदि बायदि गामिफोरावहाय माने बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां हाबाफारि। दा बिनि दारै बिथांमोना खमसे खम माने 6-7थासो गामिया एसेबाबो माने सहाय मोनगोन दैज्लांनि बे दैबाना समावहाय आरोखि। बै समनि थासारिया मोजां नङामोन। खारन जों दा जे लामाजों फैनानै नैबे जेरावहाय माने JCBजों माने बान्दो खोनायनि हाबाफारि लादों बेवहाय जों फैनानै नुबाय जे ओनसोल बै लामाफोरा बेवहाय
माने एनडिएफबिनि एखेबारे थाग्रा जायगामोन आरोखि। बे जायगायावनो एनडिएफबिजों आर्मिजों गावलायनाय बा गोबां माने जोंनि बर'नि बिर जोहोलावफोर बिथांमोना पुलिसनि गुलियाव जिउ गोमानाय बे ओनसोलमोन। दा जों फैनानै मोनसे गोसोआव फैदों हयथ' बे ओनसोलफ्रावनो माने एनडिएफबिफोरजों आर्मिजों गावलायनाय मोनसे जायगामोन, बेखौ जोङो माने रिमाइन्ड जादों आरोखि। दा बिनि थाखायनो हयथ' बै समावहाय आरो हाग्रामानि माने अपोजिसनाव थानानै एसेबाबो खामानि मावबोदोंमोन बिथांमोनहाबो बै समावहाय। बिनि थाखायनो खामानि मावनायनि मोनसे परिबेसबो गैयामोन आरो बिथांमोनहा बे सा ओनसोलाव फ्राय माने खामानि मावनायनि थाखाय मोजां खाबुबो होआखैमोन। दा बे हिसाबै दिनैनि दिनावहाय प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जे मोनसे गोजोन थासारि फैबाय। बे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो माने माखासे गोग्लैसोनानै थानाय ओनसोलफोरावहाय जे जायगाफोराव बै समाव थांनो हायामोन बेफोरबायदि जायगाफोरखौ नागिरै नागिरै माने खामानि मावनाय जादों आरो फ्राय माने माखासे मेजर समयसाफोर जायफोरखौहाय थांनानै थानायावहाय माने खोब माने आर्जेन्ट बा गोनांथार बेफोरखौहाय नोजोर होनानै माने खामानि मावबाय थानाय जादों। जोबोर गोजोननाय मोन्दों, मानो होनबा बे लामाखौ जोंनो नांखागौमोन। बेमार आजार जायोबा जों जोबोद खस्थ' खालामनानै थांनांगौ जायोमोन। दा लामाखौ मोजां खालामनानै थाब खालामनानै होयोबा, दा जानायाथ' जाखासिगोन नालाय, थाब खालामनानै थाबैनो खालामबा जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा लामा फैनायनि थाखाय सारखौहाय साबायखर होदों। जायोमोन दैज्लां बोथोरावबो जा बुरजा दै फैयोमोन, ओमफ्राय दा बे साखाथिनि दैया हेल दै होनो बेखौ। ओमफ्राय दा मोजां मोनदों आरो दा ओरैहायबो हेलाबो खुरखागासिनो दङ। दा सारा बेखौ आखायाव लादों, बेखौ जोबोद मोजां मोनदों। बिरखां बर' सारखौ होनदों, बिरखां बर' सार। दा दैयाबो जोंना जि खस्थ' जायो, दा जि खस्थ' सेरनानै जों जायो। दा गिलान गिलानहाय साइकेलाव दै रोगानानै जों जायो। दा दैनि प्रब्लेम, मेसें बोथोरबाथाय दैनि प्रब्लेम, ओमफ्राय दैज्लां बोथोरबाथाय दैया जि बाना जायोमोन। दैखौ हाखौबो खुरखालाजोबो। दा बिनि थाखाय सारा आखायाव लादों आरो दा जों जोबोद मोजां मोनदों, गोजोननाय मोन्दों रायजो राजाफ्राबो।